Election Commissioner recently जी आसामनि समस्तिफोरखौ गोदानै दाफुंनायनि जी नटिफिकेशन होबाय बेखौ नुनानै जोङो BPF दोलोआ जोंनि BTC एरियानि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि आरो पार्लियामेन्टारि जानांगौ समस्तिफोरखौ जों नायबिजिरनानै जोंनि रिएक्शनखौ जोङो देखायदों जोंनि BTCनि रायजो राजाया जायखौ लुबैदों बेबायदि जायाखै आरो बेखायनो जोङो BPF दोलोआ समग्र डिस्ट्रिक्टनि डिसिफोरनो मोनसे मेमोरेन्डाम होनानै इलेक्शन कमिशनारनिसिम जोङो दैथायहरनो सेस्था खालामदों दा बेवहाय जों नुनो मोनदों जे जेब्ला BTC नेगोशिएशन जाबाय थादोंमोन बे समावनो जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियानाव मोनसे प्रपोजाल होदोंमोन जेब्ला BTC जाखाङो बे बाउन्डारिनि सिङावनो जोंनि एसेम्बलिफोरखौ दाफुंनांगौ माने BTCनि पलिटिकल बाउन्डारिनि कटारमिनास जानांगौ आरोबाव BTCनि बाउन्डारिखौ कटारमिनास खालामनानै पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सिखौबो मोननै दाफुंनांगौ होननानै जों दाबि जनायदोंमोन आरो बेखायनो 4.7 क्लज BTC एकर्डनि 4.7 क्लजआव बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेखौ लिरनानै होदों जे डेलिमिटेशन कमिशना माने आयेनगत भाबै BTC दाफुंनायनि उनाव BTC ओनसोलखौ डिमार्केशनखौ खालामगोन होननानै बेखौ जोंनि एकर्डआव लिरनानै होदों दा 2007 आव डेलिमिटेशन कमिशना बे रिडिलिमिटेशननि एक्सारसाइज खालामदोंमोन आरो नोंथांमोना मिथिगौ 2007 आव आसामनि मोनफ्रोमबो राजनैतिक दला ज' जानानै बे प्रसेसखौ बन्द खालामदोंब्लाबो डेलिमिटेशन कमिशना गावसोरनि एक्सारसाइज खालामनायखौ मोनसे नटिफिकेशन होदों ड्राफ्ट नटिफिकेशन होदों आरो बे ड्राफ्ट नटिफिकेशनाव क'क्राझार लकसभा समस्ति आरो उदालगुरि लकसभा समस्ति बानायनाय जागोन होननानै बिथांमोनहा प्रपोजाल होदोंमोन नाथाय गोदानै एबारनि जि डेलिमिटेशन कमिशननि जि खामानि बेखौ इलेक्शन कमिशना मावदों आनफर्चुनेटलि बिथांमोननि जि ड्राफ्ट नटिफिकेशन थांनाय 20 तारिखआव जि ड्राफ्ट नटिफिकेशन होबाय बेवहाय जोङो उदालगुरिखौ लकसभा समस्ति खालामनायनि प्रपोजाल नुनो मोनाखै दा बेखौ जुदि होआ अब्ला उदालगुरि बासिया राजनैतिक भाबै जोंनि BTC बासिया माने प्रतारना जानायखौ जों नुदों आरो अदूर भबिष्यतआव गावनि राजनैतिक अधिकारखौ साब्यस्त खालामनो हानाय नङा बेखायनो जोङो BTC बासिया BPF दोलो जों जयै माने बयबो रायजो राजा धर्मावलम्बी भाखा भाखि जाति गोष्ठीफोरखौ लानानै जोंनि राजनैतिक अधिकारखौ मोनफुंनो थाखाय जों दा आन्दोलननि लामा लादों बिथांमोनहा इलेक्शन कमिशना बुंदों जे फैगौ 11 जुलाइसिम जिखुनु दल संगठन आरो व्यक्तिफ्रा माबाफोर बुंनांगौ दङब्ला बेखौ कमप्लेन हिसाबै बा मा बुंनांगौ बेखौ बुंनो हागोन बेखायनो जोङो BPF दोलोआ BTC ओनसोलनि वान अफ दि मोस्ट रेसपन्सिबल पलिटिकल पार्टी ओंखायनो जोङो रायजो राजानि मोननांगौखौ आदाय खालामनाया जोंनि दायित्व रायजो राजानि अधिकारखौ बिख'नानै होनाया जोंनि दायित्व हिसाबै जोंनि BTC बासिया जि सिन्था खालामदों लुबैदों जे उदालगुरिया मोनसे निजा बबियाखै पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौ बे खोथाखौनो जोङो इलेक्शन कमिशननिसिम बुंनो सेस्था खालामदों राजनैतिक भाबै अर्थनैतिक भाबै सामाजिक भाबै प्रतारना खालामबोदों आरो बेनि थाखायनो आसामाव ट्राइबेल मानसिफोरनि आपराइजिं आन्दोलन बिथांमोना जेब्लानो सेतना फैदों अब्लानो बाहाय माने संग्राममुखि जादों आरो बे संग्राममुखि जानायनि उनावसो ट्राइबेल मानसिफ्रा गावसोरनि अधिकारखौ एसे मोनदों आरो जों बर'फ्राबो गोबां मानसि थैनायनि उनावहाय बे BTC दाफुंनानै BTCनि दारै जि राजनैतिक अधिकार जि
अर्थनैतिक अधिकार जि शिक्षानि अधिकार जि संविधानिक अधिकार जि गणतान्त्रिक अधिकार जि सामाजिक अधिकार जों बेखौ एसेब्लाबो मोनदोंमोन दा लासै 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 बिटिसिनि बे मोनखानाय अधिकारफोरखौ लासैनो फोजोबगासिनो दं बेखौ नोंथांमोना बयबो नुगौ दा बेखायनो बिटिसिखौ जुदि फोथांना दोननांगौ आरो बिटिसि बासिया जुदि गावनि राजनैतिक अधिकारखौ लानानै संविधानिक अधिकारखौ लानानै गणतान्त्रिक अधिकारखौ लानानै गावनि अर्थनैतिक उन्नयन सामाजिक उन्नयन शिक्षायाव उन्नयन खालामनायनि बेबस्था लुबैदोंब्ला अब्ला जोङो बयबो राजनैतिक भाबै खौसे जानानै जायहा जोंखौ प्रतारना खालामदों जोंनि अधिकारखौ जायफ्रा सेख'नानै लांदों बिनि एगेन्स्टै जों गसंथानो हानांगोन।